मा ब्रेनलाय माथो बुंखो दा बाथ्राया जाहैबाय बेखौ बुंबा बे गाज्रि मोनगोन बैखौ बुंबा बैयो गाज्रि मोनगोन लाइमोन बहा फैदोंमोन बेंकाव फैदोंमोन मानसि गोबांथार ओइ लाइमोन रथ'लाय आच्छा दाथ' बि एकसो जाबायना नोंसोरबायदि सेंग्राफ्रा सांग्रां जानांसिगौलै आदैमोन बुंबाबो दानो दायसो नांगोनलै गामिनि समाजनि हारिनि फिउचारनि जेबोखौनो सानला बिसोरो जोंनो रोंलाबा उन्दैफोरा बोरै रोंबावनोलै ना बाथ्राया एसे गिदिरानोमोन आदै अके बाबा आंनि गोसोआ लाजिनायजों गेग्रेबसिनो थांखियाथ' थिगानोलै आदैमोन थौदो लाइमोन न' थांसै